जोंनि बारनपारा माफाइखा अरबन नक काइसे बाइजे अरुण उदय देवान बिनि नगो नर नुगिमान खाना अबस्था हामिया तिनि प्रचुर करबुक साब डिविजन वाति गोबां मारिखा ओमफ्राय जों ताबुक 3टा 4टा लोकेशन जों खबर मानखा नर नुगिमान खाना नगनि अबस्था पुरा नग पुरा टीन खुगैतलां थांबायखा आजके नगर कतर हाइपाना बरक तंगिमाया जोंनो मा सारका ओमफ्राय जों फाइना फेका गुबैनो बर'नि न' खामिया गेते कैसा ओ जागा नुखा जों तिनि करबुक साब डिविजन बरक कारेन्ट मानाय दा माया अमन जों साइमेको किन्तु जतनबारि टु करबुक लाइन पुरा कारेन्ट खुटी पुरा बेन नङैनाय लामाव एसटी लाइन क्लाइजाक बनो आं डिपार्टमेन्ट नंनो सावरका हाइनि बागैनो साव किसा नक तांफानो बुफां वाफां बाय किसा हाकसाल के तांना नांगौ कारण बुफां वाफां बो प्रेसारिखा तिनी आंनुखा पंचायत ऑफिस का नवा पूरा तीनों से पूरा बुफां कटोना कलाइखा गे बेलेनो रिक्स बुफां तोलारोगा से नबर कटर फाइबर के तंजनाय मिया नदी बरमनि नक अनेक बरस आनै तंनायनि थांगा गे बेलेनो किसा हामिया कंडिशन हाइपनो आं सार संबाय चिनि करबुक सब डिविजन एसडीएम सर संबाय बकक सालाइखा गे चिनि डिजास्टर मैनेजमेंट नायनाय गयरंगो सार बायबो कक सालाइखा तहसिलदार बायबो कक सालाइखा गे बर'नि जे नाज्य मानथाय बर'नो दाति दाति रनानि बागै आं बर'नि थानि कयखा हामबाय जों तिनि काइसा पूर्व मानिको देवना मा फाइखा अरो नबार कतर वाति कतर तिनि गोबांनो फाइखा प्राय 3 घन्टा काछाकाछि लामाव अनेक दै कारेन्ट प्रब्लेम खा कारेन्ट तार चलाइखा बिसिङो खबर मानखवा पूर्व मानिको नक 5टा बाइखायनि गे स्वर्णमाला त्रिपुरा बिनि नक ते राजलक्ष्मी त्रिपुरा बिनि तंथाय नक पुरा डेमेज नि थांगा नक जिखन साके तांजाक राजलक्ष्मीनि बिनि पुरा नष्ट नि थांगा गैयां स्वर्णमाला त्रिपुरानि नक बारिन्दानि ए गान्ति नक कतरमा पुरा डिस्ट्रय जतन बाय थांगा नर नुखाना गे हाइपनो बरना आं सागा तावा नदी गे जों डिजास्टर मैनेजमेंट आं एसडीएम बायबो कक सालाइखा एसडीएम नो सावरै बरंनि जे मानथाय बरंनो रनानि बागै गे बरकबो साखा रनाय गे बरक ताबो खना बरक कागज पत्र तलाङै बरंनि आधार कार्ड रेशन कार्ड ते एकाउंट नंबर तलाङै फोटो काइसा तलाङै बरक जमा मारिनाय गे बरंनि जे क्षतिपूरण नंमानि बरक माननाय और आं बाय बरक ते वैसा कतालके बरक ताङै नानानि नाथों।